Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोजों आं बरायना लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आंना बेकग्राउन्डआ बेनोल' आरोना आं बे बिबारखौहाय बिराद मोजां मोनदों बिनि थाखायनो आङो बेयावल' लाबाय थादों आरोना इन्ट्र' भिडिअखौहाय। ओमफ्राय नै जोंना सिगांहाय आंनि भिडिअ नुबाय थायोमोन ना ओरै फैलाय देरबाय नै मालाय सिख्ला देरथारबाय। हाय होनदो हाय। ओमफ्राय नै दिनैबो जोङो आलासि जानो थांनो नागिरदों। दिनैहाय नावकाटायाव थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय पार्कआवबो थांगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंहा फेसबुकनि सासे लोगो दोङो 5 बोसोरसो जाबाय खोमा खनसेबो नुलायाखै आङो हिनजावसा आरोना बेखौबो आं दिनै लोगो हमगोन आरोना। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना जोबजासिम। लोगोफोर थांनायसै जों थांसै आलासि जानायल' ना ब्लेक गानबाय जोङो ब्लेक लाबायखा जों सानैबो गस्ला मोनबाय गस्ला कलेजनि सिख्लाफोरनो गामिया मोनबाय ओमफ्राय आंनि लोगोखौबो आं लोगो मोनबायमोन ओमफ्राय लोगोआ दा फैगासिनो उन स्कुटि लानानै आंना लोगोआ फै सना फै जोंना फै जोंना लोगोआ लोगो मोनलायबाय सामनथावथाव माथो नोङो हेंगारनांगोन दि दा लाजिहाय आङो लाजिनाङालै थुदो सना फिथरदो मा मोनसेयाल' मा मोनसेयाल' मोनसेया बिगुमैखौ मान बावबाय मालाय लोगोफोर हांसो बेदर संगासिनो केर'लिन लाजिबावखायो ओंखाम जागासिनो लोगोफोर आलु बायदों नामा नोंखौ हांसो बेदरजों आंखौ ओरैखौसो ओरैखौ Bang, lu sebelum kan lah benar. Video. Beda, seragam kawan. Lama hal. Tak sulit. Ayo. Finally, आङो दायोहाय नै नावकाटा पार्कखौहाय मोनबाय आरोना लोगोफोर जा बिउटिफुल जाखाबाय आरोना नावकाटा खर' गैया दि जों दाखालि फैनाया ini dia ni pedang dalam ओरैहाय नै गाहायाव लांदों नावकाटा पार्कखौहाय मोनबाय बैयाव दखान दङ बे दखाननि ससे थांबानो मोनहैबाय आरोना आमुखानि गामिया पार्किं नाखि माबा फिदिं खाना दोनदो जाबाय बरिया फिदिं खाना दोन Ngay लोगोफोर नै दायो आं नावकाटा पार्कआव नावकाटा पार्क नो बिराद गोबावनि उनाव ओमफ्राय दा सोलायजोब्बाय आं 3 बोसोर जाबायमोन आरोना फैनो मोनिया ओमफ्राय बेयावनो सोलायजोबना थाबाय आरोना औ रे हनै मा दै होननायखौ खुलसि मिथिया आं मा दै होनो सुक्लाय दैनो हो रे हनै औ हनै दैयानो गैया खराव आं केमेरामेन सोनो लोगोफोरनि ड्राइभार केमेरामेन
Badi moन्दों फैनानै बेबे माथो एफा फिसा ओमफ्रायलाय ओइ दोङो खामबावनांगौ होनो बोख्लाय सोनो मोनाबो इया हनै फिसाजो सोनो मोना लाना फै आरो खमलाबो फानो हनै माबायदि मोनदों मथ' फैदों मोननानै दानफैदो लाबो मोनफैबाय लोगोफोर ना फट' खेल स' दायो लोगोफोरनि बेरायगासिनो दं बिबार बारिथार आरो एकदमबारे गाहाय गोजौ होनो ओंखारख्लायनांगौ स्टेप आरो गाहायाव थांदोलाय बिदि आरो बिबार Berapa honai bibar bari goja bam honai. Fotok lana sini fotok logofor. Dede mama जिरायदो दे जिरायदो दे सानैबो जिरायदो दे स' लोगोफोर नै दा जोङो ओरै सिङाव हाबनानै थांलायनोसै आरोना ना लाना होनो ना लाहरदो गासैबो थाजोब्बाय ओमफ्राय आंहा गैला माथो जे साफा नुदों नोंनियाव आरो गाबोन फैबावनोसै नांला ना आंखौ लाहरलाय जोंहा एक्ट्रिसा जि हाइट नुनो लाखायो समायना नायनो मोजां बेसे बेरायनो ओरैबायदि राउन्ड गिदिरथार नै बेयाव मोजां नुगौमोन फटक लाबा ओइ ओरैबो टाइम पास बेरायफैनो हायो आरोना लोगोफोर माबायदि मोनदों मोजां मोनदों Wah. Hai bibar aku ikut deh, nggak kelalai, ada mutu video. Video maba lani deh, lwgwlao angkut. Ada apa? Nebo. Lwgwlao lagi nada ya, lwgwlao taruh, sirena nih. जायगाखौनो गालांनो बाथारबाय आं लोगोफोर ओरैबादि गिदिर राउन्ड मोजांथार बेसे बेरायबावनांगौ जाखो ओरैबो गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरोना ओरैबोथ' बै नुहुरनायथिंबो थाबोखाबाय बेथिं बिराद दावराव जोंना प्लेसिंआ नङा दावराव नङा दे दावराव नङा मथ' ओरै फैलाय नालाय जों बहा फैदोंमोन नाव खाथाफोरखौ थांगासै लोगोफोर फैनो फैगासिनो फैदो फै थांसै जों लोगोफोर बायबायसै नावकाटा पार्कनिफ्राय दावरावलै आंना फिसाजो लोगोफोरनिफ्राय मबाइला चार्जबो गैला 3%ल'सै थांसै बाय बाय गासिबो बाय बाय नावकाटा पार्कआवनो फोजोबबाय आं दिनैनि ब्लगखौ दे लोगोफोर गोदाव सोराव जाबाय